खुलुमबाय। इजराइल, इरान आरो लोगोसे आमेरिकानि दावहाखौ लानानै मोनसे गिदिर आपडेट फैदों। इजराइलनि प्राइम मिनिस्टार बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा बुंदोंदि इरान हादोरा गाज्रियै लोरबां जाबाय, मानोना इजराइल आरो आमेरिका हादोरा लोगो नांनानै इरान हादोरनि मिसाइल बानायग्रा फेक्टरि आरो निउक्लियार वेपन्स बानायनो नागिरग्रा जायगाफोरखौ जोबोद गाज्रियै गावफ्रुबाय। इरान हादोरा इउरेनियामखौ इनरिचमेन्ट खालामनो हानाय नंलिया होननानै बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा बुंदों। इउरेनियाम धातुनिफ्राय इरान हादोरा निउक्लियार बमा बानायनो नागिरदों। बेखौ होबथानो थाखायसो इजराइल आरो लोगोसे आमेरिका हादोरा इरान हादोरखौ एटेक खालामनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मानोना इजराइल हादोरा गोहो गोरा हादोरब्लाबो एरिया वाइसाव इजराइल हादोरा जोबोद फिसा हादोर आरो लोगोसे इजराइलाव 2 कौटिबो मानसिफोर गैया होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नाथाय इरान हादोरा इजराइल हादोरनिख्रुइ जोबोद गिदिर हादोर। इराना निउक्लियार बमा बानायनो हायोब्ला इजराइल बादि हादोरखौ थरनैसो निउक्लियार बमा खुबैहरबानो इजराइलनि गोबां सहरफोरा खहा जागोन आरो गोबां मानसिफोराबो थैनो गोनां जागोन। नाथाय इरानाव बमा गावहरब्लाबो इरानखौ इजराइला फोजोबनो हानाय नङा एबा डेमेज खालामजोबनो हानाय नङा, मानोना इरान हादोरा एरिया वाइसाव इजराइल हादोरनिख्रुइ जोबोद गिदिर हादोर। आमेरिका आरो लोगोसे इजराइल हादोरा इरानखौ निउक्लियार बमा बानायनो होनाय नङा आरो जेब्लानो इरान हादोरा निउक्लियार बमा बानायनो नागिरगोन, अब्लानो आमेरिका हादोर आरो लोगोसे इजराइल हादोरा इरान हादोरखौ एटेक खालामबाय थागोन आरो लोगोसे इजराइला देरहागासिनो दङ होननानै इजराइलनि प्राइम मिनिस्टार बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा बुंनानै लादों। टंला समस्तियाव इउपिपिएल पार्टिनिफ्राय जयन्त राभा बिथांखौ होनाय जादों, नाथाय टंला समस्तिनिफ्राय बिपिएफनि केन्डिडेटआ टिकेट मोनासै, नाथाय बिजेपि पार्टियासो बे समस्तिनिफ्राय टिकेटखौ मोननो हाबाय। दुर्गा दास बर' बिथांखौ लानानै बिपिएफ पार्टिया टिकेट मोनगोन सानदोंमोन, नाथाय बिपिएफ पार्टिया दुर्गा दास बर' बिथांनो बे बाराव टिकेट होआसै। आरो लोगोसे टंला समस्तियाव राभा हारिनिफ्राय टिकेट मोननायखाय राभाफोरा जोबोद मोजां मोनदों। आरो लोगोसे बड' फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा एक्टर, जायखौ फैला मुङै मिथिनाय जायो, बिथांनि मुङा जाबाय जौस्रां ब्रह्म। बिथाङाबो इउपिपिएल पार्टिनि जानानै इलेक्सन गेलेसिगोन। बिथाङा मानास बिधान सभा समस्तिनिफ्राय एमएलए इलेक्सन गेलेसिगोन आरो बिथांनि एगेन्स्ट बिपिएफनि केन्डिडेट थानेस्वर बसुमतारी बिथाङा इलेक्सन गेलेगोन। मानास समस्तियाव फैला ना थानेस्वर बिथाङा देरहागोन, नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। आरो लोगोसे दिनै दिपेन बर' बिथाङाबो नमिनेसनखौ उदालगुरि डिसि अफिसाव गथायगोन। दासिमनि रादाब एसेनोसै। Thank you.